गिबि गिबियावनो आं गासैखौ बरसा देरहासार चेनेल जानानै नोंथांमोनखौ बरायलाबाय। नोंथांमोना आंनि भिडिअ थाम्बनेलाव नुखादों जानो हागौ आं मानि सायाव भिडिअ नोंथांमोनजों बानायनाय जादों। थ' मिजिंथिदों नोंथांमोना नैबे भाइरास दिनाव कर'ना भाइरास दिनाव गासिबो मोजाङैनो दङ, गासिबो न'आवनो दङ आरो गासिबो सेफआवनो दङ बेखौ आं मिजिंथिबाय। लोगोसेनो दिनै आङो नोंथांमोननि दि थाम्बनेल आंनि बेकग्राउन्डआव नोंथांमोना नुनो मोन्दों जे अमानि पिक्चार बेखौ नोंथांमोना नुनो मोन्दों। दा बेवहाय फुङावनो आङो जेब्ला मोनसे खया खुसियाव थांनो होननानै जेब्ला ओंखारदोंमोन बै समाव आं थांबाय थानाय समावनो नैबे भबानिपुरनिफ्राय एसे दावखोनानै जेब्ला थांदोंमोन अब्लाना मोनसे साथाम सुबुङा जे अमा फालो लाबोदोंमोन दा बेखौ नुदों। दा बेखौ नुनानै आङो जोबोद मोनसे आसरित सानदों। दा अमा एसेबां गोबां अमा बनिफ्राय लाबोदों आरो मासेल' नङा गोबांथारमोन अमा फालो। थ' हिसाबाव बबेयाव लांनो आरो बिदिबायदि फालो नुयैखाय बेखौ भिडिअ बानायनाय जादों। बे थारैनो ओरैहाय बेखौ लानानै माबा मोनसे बुंनांगौ बे नङा, जास्ट माने नुनायखाय बेखौ केपचार खालामनाय जादों। थ' नोंथांमोनाबो नायनो हागोन भिडिअनि गेजेरजों। थ' बिराद गोबांथारमोन अमाया, लगभग बेवहाय 70 बा 80तासो अमा दङमोन। आं जेब्ला सोंदोंमोन बिथांमोननाव, सोंनायाव बिथांमोना बुंदों जे बेखौ साम'तानिफ्राय लाबोदों होननानै बिथांमोना फोरमायदों। आरो बेखौ बबाव लांगोन बेखौ सोंनायाव नाथाय बिथांमोननि बुंनायखौ आं बारा खोनास्लाबदिया। थेवब्लाबो मोनसे इसेबां गोबां जे अमा फार्म नुनायखाय जिहेतु आं केपचार खालामनानै नोंथांमोननो एसे दिन्थिनो होननानै आं भिडिअखौ बानायनाय जादों। थारैनो दा समाव बिदिबायदि फालो नुयोब्ला एसे आसरित बायदि सानो, मानोना नुबांला बिदिबायदि फालो अमानि फालोखौ नुनो मोनला। थ' बे हिसाबाव आं नुनायखाय नोंथांमोननो केपचारजों दिन्थिनो नागिरदों। थ' नोंथांमोना नाय आरो भिडिअखौ जुदि इन्ट्रेस्ट मोनदोंब्ला नोंथांमोनखौ आङो भिडिअखौ शेयार खालामनो थाखाय गुरै खालामबाय। जिउआव दिनैसो फार्स्ट टाइम नैबे अमा इसिबां अमा नुदों, बिराद अमा बागान, अमा फालोन। नायना ला नोंथांमोना, नैबेहाय अमा बिराद गोबांथार, मथा मथि बेवहाय गोबांथार जागोन अमाया, लगभग बेनो अमा फालो। बेखौ बनिफ्राय लाबोदों मिथिया, अमा फालो क'कबरानोसै हा सेंगारपुरा क'नि बयतिया। लोगोफोर नैबे अमा फालो जोबोद गोबांथार अमाया, अमा फालो बियो सेंगानिफ्राय बिथांमोना लाबोदोंनो।